बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। बर' हारिखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो थाखाय बिटिआर सरकारा जोबोद गोख्रों नोजोर होनायखौ बे समाव नुनो मोन्दों। बेबादिनो दिनै गं 45 क्लाबफोरनो जोलुर आरो खेबलु राननानै होदों। नोंगौ, बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव चिरां दुवार ब्लक अफिसाव गासै गं 45 क्लाबफोरनो जोलुर आरो खेबलु राननाय हाबाफारि लादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव बर' हारिया गोबां गुबुन गुबुन बिथिं जेरै फरायनाय, लिरनाय, फेशन श', गेलेनाय बायदि सोलोंथाइ बिथिङाव जौगालांगासिनो दं। आरोबाव गेलेनाय बिथिंखौ गोजौ फारसे लांबावनायनि थांखिजों आरो लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा खांहोनायनि थांखिजों लोगोसे ड्राग्स एबा बायदि फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय लाइमोनफोरखौ जानगाराव लाखिनायनि थांखिजों सिएम प्रमद बर'नि दैदेननायाव आरो हा आरो हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव चिरां दुवार ब्लक अफिसाव गासै गं 45 क्लाबफोरनो जोलुर आरो खेबलु राननानै होदों। थारैनो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव बर' हारिया गोबां गुबुन गुबुन बिथिंफ्राव जौगालांगासिनो दं आरो थारैनो बियो बिटिआर सरकारनि बाख्नायजाथाव हाबाफारि। गोजोनथाव खौरां, बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्ड श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै helmet free, 5 litre petrol free, 95% loan free, एजुअर gift आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 88220 18190 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।